कमरी थामानि सोलाय जों जुदि चबा खालायै कमरी माखाय थै माखाय बानचिउइ माखाय आबो लाइ बुबा काइसा जाति हाइसंगै दंगानो आबोनि बागैनो जों जत्तन खा नांगै जों चिनि दफाना मुथांगै तनिनानि बागै चिनि हानि बागै जों चबा खालायै बुसालायनानै नांनाय चिनि खरां चिनि बर्मा सरानि दक्षिण गोकुल नगरनि कक साबो साइनाय बा चिनि ककनो नरंनि ककनो पान्थर हासक बेसरनि तिप्रा सार तंनाय रंनि ककनो माइ मोसाया बुगुलि चाइ तंनाय लाइफां चाइ तंनाय तुइ हारबेक नों तंनाय रं ककनो सानानि बागै जों खरकसा बरक दिलियो पाथुना नागानो आबनो चिनि राजकुमारी चिनि राजवंशनि 184 जना राजा राजत्व खाइताका चिनि हाड जोंनो नायकलै तुबि फाइका चिनि लाइ बुमा तंगो चिनि इतिहास तंगो काइसा उत्तर पूर्वांचल ता केबनि करै 184 जना राजत्व खाइथांमाने केबनि लाइ बुमानि करै जों ताबो बलाइ मानो चिनि राजा तंगो चिनि राजकुमारी तंगो चिनि राजमाता तंगो नि जों बलाइ मानो साबो बलाइ मान साला उत्तर पूर्वांचल ता साबो बलाइ मान जों सिमसिम बलाइ मानो मिया चिनि राजकुमारी नि साखाव जों तुलासिकर मिटिं खाइ फिरक मानि जराबो बिनि उनावनो कासुनानि नै चिनि गारि बुसकाङो आं अनिबेस बाबु दंमानि जोंखाय बाबिका के चेराइर लामा किनार बसादा बुंमानि आं बाबिका गोलतिलानि एलाकानि चेराइर किसुदिन आगे आइपिएफ दिनि चिनि बुबाग्रानि बदल फाइजा बरबाय मालाय चिनि राजकुमारी बाय हेनचिप रक सिरिवान हिने वानसुकमान के जों लाई फाइजा अलाकाय चिनि इनको फाइलि आं केखाने जों वानसुका मुसालां खाना हिने अलाकाय बन खितारनानि हिने उंकाय थाइगाकाय बिनि एस्कर्ट तंनाय बिनि कर रमुइ बन रमुइ हि छबो आबनो तुबुइ मिया जों कोरिखा आबसे ताबक तामुंखा चिनि राजकुमारी से को चिनि महाराजा से थानाबो थाङै बन्दुको हाइ बम थाङो अब मिथ्या क निने मेबर कुमार जमाते से रंजित देवबर्मा बन आचार्य न कला रमुइ छतन नां तिनि दिखा मिडियाओ बरिखा अब सम्पूर्ण ताताल क आचार्य बन छिनि आइन सबो ब बासाइबारिनि आइपिएफ तिनि प्राइमारी कमिटी नि प्रेसिडेन्ट ताई अब सिमिया बार सिलेक्टेड गाउँ विलेज कमिटी नि मेम्बर बुफानि मुङ अमूल्य देवबर्मा आटा कासा दीपु देवबर्मा नि नगमिया मिटिङ गो आंक गोलटिला नि आं पश्चिम को व आरो मिटिङ गो बर आबंक खायो मिया चिनि राजकुमारी न बर दुनिया तक और वानसा चिनि तिप्रासा चिनि राजकुमारी ने त खाइजाबा चिनि दफानि बर से खाइबले अमं बसक लासि माने क चिनि परम्परा मल मल जोग जोग चिनि हान नायकलि फाइनाय जोंनो तुइ दुलि फाइनाय बंशनि खरसा न मिया एटेक खालायो मनसे लासि माने मनिसे लासि माने कतर चिनि ताइताम तंसि साला ताकु रक्न र खाखामो जों खाखामै फायो नरबो खाखामनानै नांगौ नरबो जलिनानै नांगौ